हाग्रामा महिलारि सालायबाय थानाय जे सरकार बेखौ उदखाट खालामनानै जों गादियाव जिरायनांगौ बे खोथाखौ आबुबनि सासे गागि दैदेनगिरिनि खुगानिफ्रायनो जों खोनानो मोनदों। मानगोनां रायजो राजा नोंथांमोननि सेराव बे भिडिअनि गेजेरजों 8 नं दतमा कन्स्टिट्युएन्सिनि बिपिएफ पार्टीनि दानि एमसिएलए मानगोनां प्रकाश बसुमतारी सारजों माखासे मोगामोगि लानाय बाथ्राफोरखौ आं लानानै फैनाय जाबाय। नोंथांमोना बे भिडिअखौ कमप्लिट नायजोबनायजों लोगोसे भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालाम आरो शेयार खालाम। गोजोन्थों। गिबियाव मानगोनां सार प्रकाश बसुमतारीखौ जोंनि बे भिडिअ बरायना लानाय जाबाय। खुलुमबाय। दिनै मानगोनां एनडिबि ब्रादार्सनि मोननांगौ रिहेबिलिटेसन गंफ्रोम नखरफोरा मोननांगौ जाखिनि मोनथायफोर दंमोन दिनै खावसे आद्रा जानानै थाबाय, खावसेया दिनै मोनफुंबाय। गिबि खुलुमग्रोबाय। थ' बिथाङा जे उद्देश्य जे थांखिखौ लानानै दुलाराय बर' माहारिखौ बा एबसुनि प्लेटफर्माव थानानै बिथाङा आफादगिरि महरै बा आफादगिरि जानानै बिथाङा गोबाव सम दैदेननानै फैनायनि उनावहाय जे थांनाय 2020नि जे पिस एकर्ड जालांबाय। एनडिएफबिखौनो बिथा खालामनानै सान्थि सुक्ति नामाकरन होनानै बिथांमोना बे सुक्तिखौ खालामनाय जादोंमोन। थ' बे दिनैबो बिथांमोननि माखासे गोगोम दैदेनगिरि बिथांमोना दिनै जेलाव थानायखौ जों नुनो मोनदों आरो बेजों लोगोसेयैनो बिथांमोननि जे सेक्रिफाइस खालामनानै बिथांमोना जे बे 37 बोसोर आन्दलन खालामबोनानै जे नैबे प्लेटफर्मखौ बा नैबे नामाकरणखौ जे सुक्ति सान्ति जे नामाकरण बेखौ मोनफैनायाव जाय बिथांमोननि बिहोमा दंमोन, जाय बिथांमोननि माखासे कन्ट्रिबिउसनजों माखासे बिथांमोननि नाजानायजों दिनै जोङो बे सान्ति सुक्तिखौ मोननो हादोंमोन। बेजों लोगोसे बिथांमोननि गेजेरनिफ्रायनो गोबां मानसिया मार्टियार्स जानानै थांबाय। बिथांमोनखौबो बिथांमोननि रिहेबिलिटेसन बा बिथांमोननि एक्सग्रेसियाखौबो दिनैहाय फोजोबनो हायाखै, बेखौ जोङो रोखायै मिथिगौ। आरो बेजों लोगोसेयैनो जाय बिथांमोना बे सान्ति सुक्तिनि गेजेरजों बा सारेन्डार खालामदों बिथांमोनाबो दिनै गावसिनि जे मोननांगौ जे रिहेबिलिटेसन जे 4 लाखनि बाथ्रा दंमोन, हयथ' बिथांमोना दिनै मोनजोबनो हायाखै। किन्तु दुखु गोनां बाथ्राया बे मोनसे गोनां जाय मानसिफ्रा एनडिएफबियाव बिहोमा दंमोन, बिथांमोना खामानि मावबोदोंमोन, बिथांमोना दिनैनि दिनाव बन्चित जानानै जोङो गोबां माखासे गेजेरनिफ्राय जाय बिथांमोना हाबसनदों बा हाबदों, बाहाय गुबुन प्लेटफर्मनिफ्राय फैनायखौ जों नुनो मोनदों। जेरै एबसुनि माखासे दैदेनगिरि बिथांमोन, माखासे जोंनि इयुथ्सफोर बिथांमोनखौसो स्वीकृति होनाय बायदि बिथांमोनासो गिबि खेबनि थाखाय रिहेबिलिटेसननि मुङाव जे 4 लाख बेखौ मोननो हादों होननानै जों मिथिदों। जोंहा बेहाय मोननायावबो जेबो आपत्ति गैया, मोनथों, बिथांमोनाबो मोननांगौ। किन्तु फार्स्ट प्रिफारेन्स हिसाबै जाय बिथांमोना अट' जड़ित जानानै बे 37 बोसोराव एनडिएफबि महर लानानै दुखु जारला खस्थ' सैनानै जाय बिथांमोना बे संगठनजों जड़ित जानानै फैदों, बे बिथांमोना हयथ' गिबि खेबनि थाखाय बा गिबि सारि हिसाबै बिथांमोनखौ मोनग्रोयोबा खुब गाहाम जागौमोन होननानै आं बेक्तिगत हिसाबैबो सानो आरो आसा खालामदों निस्सय फैबाय थागोन समाव जोंनि बिपिएफ राजनिति दोलोनि जे सरकार बे फैयोबा निस्सय बिथांमोननि रिलिफ एन्ड रिहेबिलिटेसनखौ जोङो खालामनो हागोन होननानै मानगोनां हाग्रामा महिलारि सारनि दैदेननायाव खालामनो हागोन होननानै जोङो आस्था बिश्वास दङ आरो जों बे खामानिखौ मावफुंनो हागोन होननानै आं बेक्तिगत हिसाबैबाबो बुंगोन। आरो आङो क'क्राझार डिस्ट्रिक्ट इयुथ बिपिएफनि आफादगिरि हिसाबै बिसेसकै आङो सेंग्राफोरनि जे इयुथ्सफोरनि जे आन्दलन खालामनानै जे फैनाय, जे सेक्रिफाइस खालामनानै फैनाय, निस्सय आं बेखौ मानगोनां हाग्रामा महिलारि सारनि खाथियाव थानानै बिथांखौ बुंगोन, बिथांखौ खावलायगोन जाहाथे बिथांमोननि जे रिलिफ एन्ड रिहेबिलिटेसननि बाथ्रा बेखौ जों जाहाथे फुलफिल खालामनो हायो होननानै आङो बिथांखौ खावलायगोन। निस्सय बिथाङा मानिगोन आरो बे ओनसोलनि जौगाखांनायनि थाखाय, सर्बांगिन उन्नतिनि थाखाय बिभिन्न जाति जनगोष्ठीनि मानसिफोरखौ लाफानानै निस्सय बिटिसिखौ जौगालांहोनायाव आवगायलांगोन बा दावगालांहोनो हागोन होननानै जोंहा बिश्वास दं। ओंखायनो आं खावलायगोन बिभिन्न जाति जनगोष्ठीनि बादैबो जोंनि माखासे संगठननि मानसिफोर जेरै एनडिएफबिनियानो जा आरो गुबुन दलिनियानो जा, जेरै केएलअ थाबाय, आनला बिरसा, बिथांमोननि जे संगठन बिथांमोनखौबो जों निस्सय फैबाय थागोन समाव बिथांमोननिबो थांनानै थानायनि जे सुबिदा बेखौ जों खालामनो हागोन होननानै जोंहा बिश्वास दं। प्रमद बर' बिथाङा जोंनि बिटिसि पलिटिकेल सिस्टेमाव फैनाय लोगो लोगोनो
दिनै बिजेपि बायदि मोनसे पलिटिकेल पार्टिया जोंनि बिटिसि पलिटिकेल सिस्टेमाव गोहोम खोख्लैनो हादों दा बे बिथिंनि बेलायाव मा फोरमायनो सानगोन? तो आं सानो बे बेलायाव गोबाव समनिफ्रायनो जे बर'नि जे इस्युफोर निश्चय बिथाङा जे समाव एबसुनि आफादगिरिमोन हयथ' बिथांजों सोरबा बा माखासे आसामिस इन्टेलेक्सुयेलफ्रा निश्चय जड़ित जानानै दंमोन बा दङ बायदि आङो मने खालामदों। मानोना थांनाय समाव जे मानगोनां हाग्रामा महिलारि सार बिथाङा जे बिएनसिनि जे मिटिं बेवहाय बिथाङा बुंदों जे आपातत जोङो गभर्नमेन्टआव दङ, जे आसाम गभर्नमेन्टआवबो जोङो दङ, भारत गभर्नमेन्टआवबो जों अंशीदार हिसाबै दङ, बिटिसि आवबो जोंनि बिपिएफ राजनितिक दलनि सरकारानो सोलिगासिनो दं। आपातत बड'लेण्डआ जाथ'वा बा गोदान फिसा फिसा स्टेट सोरजिनायनि बा स्टेट क्रिएसन खालामनायनि भारत गभर्नमेन्टआव जेबो पलिसि गैथ'वा, आपातत दा बड'लेण्डआ जाथ'वा होननानै हाग्रामा महिलारि सारा बे खोथाखौ बुंदोंमोन। दा बे बुंनाय बाथ्रायावनो समस्त बर' जाथि बा जोंनि बे ओनसोलनि रायजो राजाफोरखौ ओरैबायदि मोनसे लाबोबाय हाग्रामा महिलारि सारनि रायजो बिनाया नाटकसोमोन, बड'लेण्ड बिनाया नाटकसोमोन, बिथांनो बड'लेण्डखौ नाङानो, बिथाङा बड'लेण्डनि एन्टि बड'लेण्डसो, बिथाङा गावनि जे बिएलटिखौ नेतृत्व होनाय समाव जे समायखिरा लादों, जे गुलि अरबोदों, बे गुलि अरनाया बिथांनिया नाटकसोमोन होननानै बिथांखौ रायजो राजाफोरनि गेजेराव बिथांमोननि जे नेतृत्व होबोनाय, बिथांमोननि समाव जे नेतृत्व होबोनाय एबसु माखासे पिसिडिआर माने दैदेनगिरिफ्रा बिथांखौ माखासे गोसोम दाग फुननानै बर'फोरनि गेजेराव बेखौ गाज्रि मोनसे इमेज लाबोनो थाखाय जायगा जायगा फुथुला सावदों, जायगा जायगा बिथांनो सेन्देलनि माला गानहोदों, जों बेखौ नुनो मोनदों। खिन्थु नोंथांमोना नायदो जे थांनाय 2020नि जे 27 जानुवारियाव एनडिएफबि बिथांमोननि फ्रेक्सन मोनब्रैखौ लानानै जे सान्थि सुक्ति खालामनायखौ जों नुबाय। दा बेवहाय समस्त बे ओनसोलनि रायजो राजाफोरनो, ओनसोलनि दल संगठनफोरनो बिटिआर बायदि मोनसे नामाकरणनि गेजेरजोंनो बा बिटिआरखौ सुक्ति खालामनायावनो बेनो जथेस्थ जाबाय, बेनो थोबाय, बेनो जोबथा सुक्ति होननानै जे बिथाङा बे सुक्तियाव जे एमअएसआव बिथाङा जे सहिखौ होबोबाय। दा बिथांनो बड'लेण्डखौ नांला होननानै बिथाङा बा बड'लेण्डखौ जाला, बड'लेण्डखौ नांला होननानै क्राइटेरियायाव गोलैया होननानै दिनै बिथाङानो सुक्तियाव सायखर खालामनानै फैबाय। दा दिनै जोंनि रायजो राजाफ्रा, जोंनि बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा, जोंनि बिसेसके जोंनि बर' माहारिया बिथांनि जे सानस्रि बिथांनाव मा दंमोन जों बुजिनाया दरखार दं, सिन्था खालामनांगौआ दरखार दं। बिथाङा जे समाव बड'लेण्डखौ नांला होननानै सुक्ति खालामनानै फैबाय, सहि खालामनानै फैबाय, बिभिन्न दल संगठनफोरनो नांला, बे बिटिआरानो जोंना जोबथा सुक्ति होननानै बिथाङा जे सुक्ति खालामनानै फैबाय। दा बिथाङासो बड'लेण्डखौ नांला, बड'लेण्डआ जाला होननायनि आसल उद्देश्यआव सोर थाखो? बिथाङानो नङा होमबा? बिथाङासो सुक्ति खालामनानै फैबाय जे बे ओनसोलनि दल संगठनफोरनो दिनैनिफ्राय बड'लेण्डखौ नांला। दा दाना फैनानै बिथांखौनो बिथांनि गोदोनायाव जों बिबार मालानि जायगा थोयैखौ नुनो मोनबाय। बिबार मालानि रंजानायखौ, बिबार मालाजों सारनायखौ जों नुबाय। जाय मानसिया बड'लेण्डखौ नांला, बड'लेण्डआ जाला, बेजोंनो जोंना थोजासे होननाय मानसिखौसो दिनै बिबारनि मालाखौ गानहोबाय। जाय बिथाङा मोनसे समाव हाग्रामा महिलारि सारा बड'लेण्डआ आपातत जाथ'वा होननाय मानसिखौ सेन्देलनि माला गानहोबाय, मुर्ति सावबाय, जोग्लिबाय, गाग्लिबाय। दा बेखौ जोंनि रायजो राजाया सिन्था खालामनो दरखार, रुजुनानै नायनो दरखार होननानै आङो मने खालामो। बिनि उनावहाय फैनानै रंजानायनि मोनसे ढौ फैनानै, जेरै मानगोनां भारतनि प्रधान मन्त्रि नरेन्द्र मदि बिथाङा जेब्ला क'क्राझाराव फैनायनि उननिफ्राय जे बिथांखौ गोबानानै लाबोनानै क'क्राझारसिम लाबोनानै दिनै बे ओनसोलनि थामोनथाखौ बेनिफ्रायनो आराम्भ खालामनायखौ जों नुदों। बे समनिफ्रायनो जे बड'लेण्डनि दै, बार, अर, अख्रांजों, हा दैजों सोरजिजानाय जे बिपिएफ राजनितिक दोलोनि मोनसे मजबुत जे बिटिसिआव सासन खालामबाय थानायखौ फोजोबस्रांनायनि मोनसे षड़यन्त्र खालामनायखौ जों नुनो मोनदों बायदि आङो बेक्तिगत हिसाबै आङो मने खालामदों। जे सिक्स सिडुलनि जे माखासे केरेक्टारनि बाथ्रा नोंथांमोना सोंनायलाय आं बेखौ बुंनो नागिरदों। सिक्स सिडुलनि माखासे केरेक्टारखौ बै समनिफ्रायनो
स्क्रेप खालामनांगौबा बै समनिफ्रायनो बेखौ गैया खालामनांगौनि पलिसियाव हयथ' जोंनि माखासे दैदेनगिरिफ्रा लिप्त जाबोबाय थादोंमोन बेखौ जोङो दा जों साननो हायो दिनै फैनाय लोगो लोगोनो शासन भाराव फैनाय लोगो लोगोनो जेरैबायदि जों नुबाय 16टा डिपार्टमेन्टखौ बिथांमोना गथायनानै हरफिनबाय जेराव जों जे हायाव थायो जे हायाव थायो जों बे हानि खाजोनाखौ दिनै आसाम गभर्नमेन्टआ लाङो जे जोंनि हायाव गायनाय बिफांनि रेभिनिउखौ बिथांमोना लाङो जोंनि हानि सिङाव मोननाय जे बाला अन्थाइ बे रेभिनिउखौ बिथांमोना लांफिनो जोंनि ओनसोलाव होनाय दखानदारनि एक्साइसनि जे जौनि दखान बिनि टेक्सखौ बिथांमोना लांफिनो दिनै जोंखौ गोथाङैनो गोथै होननाय बायदि बिदि खालामबाय थानो नागिरनायखौ जों नुदों आरो आं खावलायगोन बे ओनसोलनि रायजो राजाखौ बिभिन्न जाति जनगोष्ठीया बेखौ बिपिएफ राजनिति दोलोखौ बिपिएफआ बर'निल' जाहाथे गुबुन माहारिफ्रा गुबुन हारिफ्रा जाहाथे साना बिटिसिखौ लाखिनांगौनि खाथिराव बिटिसिनि सिक्स सिडिउलखौ लाखिनांगौनि सार्थआव निस्सय जोङो ज'यै बिपिएफ राजनिति दोलोनि जानानै खामानि मावलांगोन आरो खामानि मावनो आङो हांख्रायदों जाहाथे जोङो फैबाय थागोन समाव जोङो जोंनि सिक्स सिडिउलजों इन्टेक लाखिनायजों लोगोसे बे ओनसोलनि 26टा जाति जनगोष्ठीफोरखौ जौगालांहोनायाव जोङो बयबो मदद होलायगोन मानगोनां हाग्रामा मुलुगनि दैदेननाय बिपिएफ राजनिति दोलोआव मदद होनानै फैगौ जे सोलिबाय थानाय 2025नि जे सेप्तेम्बर दानाव जे जानो गोनां जे बिटिसिनि इलेक्सन बेवहाय जाहाथे फैनानै बयबो जोंनि बिपिएफ राजनिति दोलोखौ अनसायनानै जाहाथे शासन भारखौ जोङो मानगोनां हाग्रामा महिलारि सारनि आखायाव जों गथायनानै जोंनि बे ओनसोलनि जौगाखांनायनि जे खामानि जे हाबाफारि बेखौ जोङो जोंनि आखाइजोंनो जाहाथे मावफुंनो मोनो बेखौ आङो मिजिंथियो। आदसा जिहेतु प्रमद बर' बिथांनि बिटिआर सान्थि सुक्ति नङा होमबा बे बिटिआर सान्थि सुक्तिखौ जोंनि साफ्रोमबो बर' हारिनि मेलेमजिबि आरो रायजो राजाफ्रा बुंदों बे मोनसे सरखार सोलायनायनिल' मोनसे सान्थि सुक्ति होननानै बुंदों आरो दा बिनि सायाव नोंथाङा मा बुङो? बेथ' निस्सय नंगौ जे थांनाय जे समनि 2020नि जे इलेक्सन बेवहाय बाहागो लानानै हाग्रामा महिलारि सालायबाय थानाय जे सरखार बेखौ उदखाट खालामनानै जों गादियाव जिरायनांगौ बे खोथाखौ आबुबनि सासे गागि दैदेनगिरिनि खुगानिफ्रायनो जों खोनानो मोनदों ओंखायनो जों बेनिफ्राय जों बुजिनो मोनदों निस्सय जे सोलायनायनि नामाव जे सरखारखौ सिफायनांगौ जोंहा बेवहाय जाथिनि इसुजों बा माबाजों जोंहा जेबो खोथा गैया होननायखौ जोङो मोगथां महराव बा ससियेल मिडियायाव जोङो बेखौ नुनो मोननाय जादों ओंखायनो 100% बिथांमोना गादियाव जिरायनो लुबैनानै बा गादियाव जिरायनो लुबैनानैसो बिथांमोना बे सुक्तिखौ खालामदों होननानै जों मने खालामो आरो प्रमद बर' बिथांनि जेनाखि सुइजारलेण्ड बे सुइजारलेण्डखौ जोङो बिटिसिआव नुनाय जायाखै नङा होमबा हाग्रामा महिलारि सारनि बिटिसिखौ जों नुनाय जादों दा साराबो बे प्रमद बर' बिथांनि सुइजारलेण्डखौ माब्लाबा नुबाय नामा बिटिसिनि सिङाव? दा बेथ' जाथावै बाथ्रा जेनेबा अनला खारियाव आगान थायै होननाय बायदि बे बाथ्रा मोनसे बेवहाय आङो जुक्ति होनांगौ बायदि आं सानाखै बिथाङा राजनितिनि नामाव राजनिति खालामो रायजो राजाखौ लानानै बिथाङा राजनिति खालामो जों नुबाय थादों दिनै नोंथांमोनानो नुबाय जे 100% जों न'खर न'खर साख्रि होगोन जोंनि आइजो बिथांमोननो जोंनि बिबाजै बिमादैमोननो सेल्फ हेल्प मोनफायाव 75,000 करिया होगोन जोंनि दरखास्त'खौ बिटिसिआव फैनानै होनांनाय नङा जायगा जायगा अनलाइनजोंनो जों दरखास्त'खौ हरहोगोन बे मथेनो जोङो बे ओनसोलनि जौगाखांनायनि खामानि मावगोन बे होननायखौ जों नुबोबाय थादों बिथाङा रायजो राजाखौ लानानै मिसा राजनिति खालामबाय थानायखौ जों नुबाय थादों खिन्थु जोङो थांनाय गोबाव सम बिपिएफ राजनिति दोलोआ जे सासन खालामदों बेवहाय मानगोनां हाग्रामा महिलारि सार दैदेननाय बिपिएफ राजनिति दोलोआ रायजो राजाखौ लानानै राजनिति खालामबोफेराखै रायजो राजाफोरनि थाखायसो राजनिति फिल्डआव ओंखारदों रायजो राजाफोरनि थाखायसो खामानि मावनो थाखाय हाग्रामा महिलारि सारा बिपिएफ राजनिति दोलो खालामनानै रायजो राजाफोरखौ खांबाय थानायखौ जोङो रोखा बुंनो हायो। मानगोनां इउजि ब्रह्म बिथांखौ मोनसे कनफारेन्सआव बुंनाय नुदों जे जोंनि इउपिपिएल गभर्नमेन्टनि समाव बिपिएफनिया कंग्रेसनिया बा सोरबा आदार्स पार्टिनिया जेबो स्किम मोना जेबो सुबिदा मोना होननाय बे बिथिंनि सायाव मा बुंगोन? बेथ' बिराद दुर्भाग्यजनक सासे गार्जेन मन्त्रि हिसाबै बिथाङा आसामनि सासे केबिनेट मन्त्रि हिसाबै बिथांनि जे सिन्ताधारा बिथांनि जे सान्थौ बे एथ' फिसा जानो नाङा आं बेखौ बुंगोन
बिथाङा सासे गार्जेन बा बिथाङा सासे मन्त्रि हिसाबै बे ओनसोलनि बा समस्त आसामनि बिथाङा सासे मन्त्रि बिथाङा विभिन्न जाति जनगोष्ठीखौ बिदि भाग भाग खालामनायनि बिथांनाव मोन्थाय गैया बा विभिन्न दल संगठननि मानसि होननानै बिथाङा इगनर खालामनायनि खोथा गैया बिथाङा सासे आसामनिनो सासे मन्त्रि हिसाबै जे समस्तिनिफ्रायनो बिथाङा रिप्रेजेन्ट खालामा मानो बिथाङा बे आसामनि माखासे समस्याफोरखौ लानानै बा बे ओनसोलनि माखासे प्रब्लेमफोरखौ लानानै बोरै जोङो गोजौ मोनसे थाखोआव बा गोजौ मोनसे सारियाव जाहाथे बोरै लांनो हायो बे सिन्थाधाराखौसो सिगाङाव दोननानै खामानि मावनांगौ होननानै आं सानो आरो जोङो जे बिटिसिनि जे खुंथायाव थानाय खुंथाय गोहोआव थानाय जे जोंनि मानगोनां CM बिथां आरो बिथांनि कलिग्सफोर EMफोर बिथांमोनखौबो जोङो गुबुन राजनीति दोलोनो जेबो होआ बेहाय BPF खालामग्रा बेहा कंग्रेस खालामग्रा नै बेहा GSP खालामग्रा बेबायदि भाग भाग राननायखौ जोङो नुनो मोननाय जादों प्रमद बर' मानजाथाव बिथांखौ आं खावलायगोन 35 लाख मानसिफोरनि बा रायजो राजाफोरनि बिथाङा सासे गार्जेन बे संकसनिफ्राय पार्सनिसिम बिथाङा जोंनि बे ओनसोलनि गार्जेन दा बेवहाय बिथाङा गार्जेन हिसाबै बेबादि पार्सनेलिटि खालामोबा बिथांखौ फेलार जादों होननानै आं सानगोन मानो होनोबा बिथाङा सासे गार्जेन हिसाबै न'खराव सोरबा लेंग्रायानो था सोरबा खानायानो था सोरबा खुजायानो था सोरबा गोरोङानो था सोरबा रोङैयानो था बिथाङा बेखौ समान नोजोर होनानै समान खांनांगौआ बिथांनि कर्तब्य होननानै आं सानो आरो आं बिथांखौ खावलायगोन गोजौ फारसे जोंनि विभिन्न जाति जनगोष्ठीखौ जोङो बिटिसि बासिखौ जों गोजौ थाखोआव लांनांगौबा माइ गाब जुजाय होननाय बासिनायखौ गारनाया मोजां होननानै आं सानो आरो खावलायगोन मानगोनां बिथांखौ जाहाथे बिथाङा बिदि खालामाजासे बयखौबो गोजौ फारसे बोखोलांनो गाव गोजौआव थानानै गाहायनि मानसिखौ आखायाव हमनानै बोखोनो थाखाय आं बिथांखौ खावलायगोन आरो जोंनि मानगोनां हाग्रामा महिला सार जे खुंनाय जे BPF राजनीति दोला जेब्ला सासनाव थादोंमोन गोजौ थाखोनि गुवार थाखोनि सासे जोंनि मानगोनां हाग्रामा महिला सारा सासे दैदेनगिरि बिथाङा निष्ठा सहकारै बिथाङा गावनि डिउटिखौ बा गावनि बिबानखौ बिथाङा पालन खालामबोदों एग्जाम्पल हिसाबै नोंथांमोना नाय मोनसे समाव एबसुआ बा दिनैबो दासिमबो बिथाङा मोना UPPL राजनीति दोलोनि सिनस्रि हिसाबै बा सिनस्रि बायदि खामानि मावनायखौ बा डिफेन्सिभ होनानै खामानि मावनायखौ जों नुबाय थादों थ' बे बिदिब्लाबो थांनाय समफ्राव जोंनि मानगोनां हाग्रामा महिला सारा सासन भाराव थानाय समाव नैबे एबसुनिसो नैबे UPPLनिसो नैबे PCDRनिसो बिथांमोना साख्रि मोना बिथांमोना स्किम मावनो मोना बिथांमोना सेंसन मावनो मोना बिदि खालामनायखौ जोङो नुबोफेराखै विभिन्न स्तरनि मानसिफ्रा खामानि मावदोंमोन साख्रि लानायफ्रा साख्रि लादों आङो खुगाजों बुंजोबला बुहुत मानसियानो साख्रि मोननायखौ जों नुदों एबसु खालामग्रा मानसियाबो साख्रि मोनदों एबसु खालामग्रायाबो स्किम मावनायखौ जों नुनो मोन्दोंमोन दा जाहाथे बिदि जालाया जोंनि बे ओनसोलनि विभिन्न जाति जनगोष्ठीनि मानसिया बे बिटिसिखौ लाबोनायाव बे बिटिसिखौ सोरजिनायाव बिथांमोननिबो बुहुत अबदान बा कन्ट्रिबिउसन दं होननानै आं सानो बिनि थाखायनो निस्सय मानगोनां हाग्रामा महिला सारा रावखौबो माइ गाब जुजाय बासियाजासे बे ओनसोलनि गार्जेन हिसाबै बे ओनसोलनि बिफा हिसाबै बे ओनसोलखौ खांनांगौनि दायित्वखौ मोजाङैनो पालन खालामदों होननानै आं सानो